गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 13 आगस्ट अदेबानि शुक्रबार। दिनैनि सानखालि बिटिआरआव सोलोंथाइ बिथिंनि मानदान्दाखौ जौगाहोनो आरो गोरिब थाखोनि फरायसाफोरनो समानै सोलोंथाइ होनायनि थांखिजों बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय तामुलपुर जौमा फरायसालियाव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा एसटि हिन्जावसा हस्टेल खुन्थियाखौ गायसंनानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि बिटिआर ओनसोलाव बेरगाव फरायसालिखौ थाबैनो सोरखारि खालामना होनाय जागोन। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि फरायसाफोरा जाहाथे नांगौ जानाय सुबिदानि जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया, बिनि थाखाय गार्लस हस्टेलखौ खुंफुंनाय जागोन आरो बिटिआर ओनसोलाव थानाय भेन्सार फरायसालिफोरखौबो थाबैनो सरखारि खालामनाय जागोन होननानै फोरमायो। बेजों लोगोसे बिथाङा मोनथिहोबावो दि बिटिआर गोजोन गोरोबथायाव थाखानाय जेनाखि जेंनाफोर दङ बेखौ गोरोबथानि बायदियै मावफुंनांगौनि थाखाय आसाम सोरखारखौ नारसिननाय जादों होननानै बिथाङा रोखायै फोरमायदों। गुबुन फारसेथिं आरोबाव दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बेरगावनि गुबुन गुबुन जायगायाव दावबायहैना ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसा आफादफोरजों लोगो हमलायना सावरायलायदों। मोनथिनो मोननायाव कभिड-19नि थाखाय जेबो जौगाखां खामानि जायैनि थाखाय गोबां हारिफोरनि गेजेराव खुद्रिसारनाय सोमजिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो बे थासारिनि सायाव खेंफोरथिफोरखौ उदिस लानो गुबैयै दावबायहैनाय जादों होननानै फोरमायदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। मख'नो नांगोन दि बिथां प्रमद बर'आ दिनै उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि, बेरगाव, टंला बायदि जायगाफोराव दावबायहैदों। दानिया फैबावदो बिटिआर ओनसोलनि गंब्रै जिल्लानि गेजेराव थानाय क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव मैया सा 240 सुबुंफोरनो फोरोंगिरियाव हाबनाय साख्रिलाइ रानखांनायनि उनाव बाक्सा जिल्लायाव थानाय टेट आनजाद उथ्रिसारनो हानाय गोजौ फरायसालिनि सा 420 बिजाथिफोरनो फोरोंगिरिफोरनि साख्रिलाइखौ राननानै होनाय जाबाय। बेजों लोगोसे फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव बिटिआरआव आद्रा थानाय फोरोंगिरि मासिनि थाखाय सोलोंथाइ बिफानखौ जौगाहोनो आलादायै टेट आनजाद खुंफुंनाय जागोनखौ फोरमायदों बाक्सा जिल्लानि फरायसालिफोरनि नायगिदिंगिरि बबेन देउरिया। बे हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा धर्मनारायण दास, बेजों लोगोसे बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्म, बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि अमर ज्योति बर्मन, बाक्सा जिल्लानि फरायसालिफोर नायदिंगिरि बबेन देउरि बिथांमोना। टकिय' अलिम्पिकआव ब्रन्जनि मेडेल देरहानो हानायनि उनाव आसाम फारसे गावनि न'आव फैफिननाय लाभलिना बरग'हायनो रायजो सोरखारा 1 कौटि रां गथायनानै होबाय। बेजों लोगोसे डिएसपि मासियाव साख्रि होगोन होननानै फोसावबाय। मख'नो गोनांदि बावैसो सिगां जोबलांनाय टकिय' अलिम्पिक गेम्सआव ब्रन्जनि मेडेल देरहानानै दुलाराय भारतनि आरो आसामनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादोंमोन लाभलिना बरग'हाया। बिनि उनाव मैया लाभलिना बरग'हाया गावनि आंगो रायजो आसामाव सफैबाय। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आइजो सेल्फ हेल्प ग्रुपनो 1625 कौटि रांनि फान्ड फोसावदों। मोनथिनो मोननायाव मैया मोनसे भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों गाहाय मन्थ्रिया गावखुंथाय आइजो हान्जानि सोद्रोमाफोरजों बाथ्रा सावरायो। बेनि उनाव बे हाबाफारियावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आबादारिफोरनि थांना थानायनि राहानि सायाव हेन्डबुक एबा फोसाव बिजाब बेखेवनानै होयो आरो बे हाबाफारियावनो गाहाय मन्थ्रिया 4 लाख सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय 1625 कौटि रांनि फान्डबो रिलिज खालामो। बेनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि सा 7500 सोद्रोमाफोरनो आबाद जोलैनि थाखाय 25 कौटि रांबो फोसावना होयो। दानिया आरोबाव फैबावदो कुमार भास्कर बर्मा मुलुगसोलोंसालियाव बर' आयदा सोसननायनि बिथांखि लादों। मख'नो नांगोन दि आसाम बिधान सभानि गोजौ सोलोंथाइनि दिदोम आफादा बावैसो सान सिगां नलबारि जिल्लानि नलबारियाव थानाय कुमार भास्कर बर्मा संस्कृत आरो गोजामथि फोरोंथाइ मुलुगसोलोंसालियाव बर' आयदाखौ सोसननायनि थाखाय बिथांखि आजावदों। मोनथिनो मोननायाव एमएलए परमानन्द राजबंशी आफादनि दैदेननायाव दाजानाय सा 24 सोद्रोमाफोरनि आफादा बे बिथांखिखौ आजावदों होनना मिन्थिनो हादों। बिनिखायनो आफादा मुलुगसोलोंसालियाव गोदान आयदा जागायजेननो थाखाय बिथांखि आजावो। बिनि सायाव मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार दीपक कुमार शर्माया बुङो दि बर' आयदा जागायनायनि बेलायाव हादरसा सोरखारा हेफाजाब होयोब्ला मुलुगसोलोंसालि सालायग्राफोरा बे बेलायाव थारैनो राहा लागोन होननानै फोरमायो।
दानिया आरोबाव फैबावदो दिनै 13 आगस्ट अदेबानि शुक्रबार दिनैनि सानाव बेरगावआव दुलाराय आसाम सानजौफु ओंखाम संग्रा आफादनि गोख्रों धरना हाबाफारि बानजायदों। धरना होनाय बे हाबाफारिनि बानजायनाय समाव ओंखाम संग्रा आफादनि सोद्रोमाफोरा जोंनि दाबिखौ मानिनानै लानो नांथारगोन। जोंनि दाबिया गनायथाव दाबि ओंखाम संग्रा आइजोफोरनि दान बान्थाखौ 1500 रांनिफ्राय 9600 राङै बांहोनो नांगौ होननानै स्लगान होना अख्रां गोमसार होयो। बिनि उनाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो बेरगाव महकुमा बेंगिरिनि गेजेरजों गांसे गोसोखां बिलाइबो गथायनाय जायो। दानिया आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो हादराव कर'नानि थामथि दोहौआ आगान होबाय। मोनथिनो मोननायाव बेंगालुरुआव सानबानि गेजेरावनो सा 242 गथ'फोरा इनफेकसन जादों। मख'नो नांगोनदि थांनाय गोबाव साननिफ्रायनो हादराव कर'ना भाइरासनि नैथि दोहौआ खमायलांनो हमदोंब्लाबो नाथाय हादराव अलखद समा दासिमबो जोबनानै थाङाखै। जायनि जाउनाव जर'खागिरिफोरा फिन आरोबाव कर'नानि थामथि दोहौआ जागायबावगोन होनना सांग्रांथि होबोबाय थादोंमोन। आरो मोनथिनो मोननायाव कर'नानि थामथि दोहौआ बयनिख्रुइबो बांसिन गोहोम खोख्लैगोन गथ'साफोरनि सायाव। बे समावनो खौरां मोननो हादोंदि थांनाय बृहस्पतिबार खालि हादराव कर'नानि 4195 सुबुंनि देहायाव गोदानै कर'ना केस मोननो हानाय। बिनि गेजेराव बेंगालुरुआव थांनाय सानबानि गेजेराव सा 242 गथ'साफोरनाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। बिनि सायावनो जर'खागिरिफोरा आरोबाव फैगौ समाव बे केसआ बारायबावनो हागौ होननानैबो बयखौबो सांग्रांथि होयो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय मंगलबार खालिबो कर्नाटकआव कर'नानि गोदान केसखौ 1338 मोननो हादों आरो बिनिनो सा 300 सुबुंफोरा थैदों। गुबुन फारसे खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला WHOआ कर'नानि सोमजिखांनायखौ नायबिजिरनो थाखाय कमिटि दादों। नाथाय खौरां मोननो हानायाव चीन हादरा कर'नानि नायबिजिरनायखौ हेफाजाब होआखै। जायनि जाउनाव चीन हादरा कर'नानि सायाव आरोबाव खेनसे थगायबावनो हमदों। दानिया आरोबाव फैबावदो चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि बेन्दोङाव थानाय सान्तिपुर पुलिस आउटपस्टनि 3 किल'मिटारसो जानथायाव थानाय 1 नं साम'दैसा गामियाव थांनाय हरनि 1 रिंगासो समाव मानैसो हाग्रानि मैदेरा गामि नाङैनो खहा खालामफैदों होनना खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननायाव गोबां नखरनि न' बां बाख्रियाव दोननाय माइ गय बिफां थालिर बिफां बायदिफोरखौ खहा खालामलांदों। मोनथिनो मोनबावनायाव गोबां नखरफोरनि सम्पथिफोरा खहा जादोंब्लाबो सासेबो सुबुंनि जेबो खहा जायासै होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। दानिया आरोबाव फैबावदो दुलाराय बिटिआरनि प्रभिन्सियेलाइज जायै हाइ स्कुल फोरोंगिरि आफादा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ थाबैनो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनो गोख्रों दाबि दैखांदों। मानोना बिथांमोना बुंथिनाय बायदिब्ला बिटिआर गोरोबथानि बे दफा बायदियै बिटिआर ओनसोलाव गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो भेन्सार जानानै थाबोनाय फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थांखि दं आरो बेखौ लानानैनो थांनाय बिटिआर बिसायख'थियाव गासै फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै बिथां प्रमदआ बुंबोबाय थादोंमोन होनना फोरमायदों। नाथाय दिनैसिमबो फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामैनि जेबो राहा लायैनि थाखाय खुद्रिसानाय दिन्थिदों आरो दासिम सावरायनो लोगो हमनो खाबु होयैनि थाखायबो दुखु मोननाय फोरमायदों दुलाराय बिटिआरनि प्रभिन्सियेलाइज जायै हाइ स्कुल फोरोंगिरि आफादा। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।